लाइन कीजिए। Hello everyone, once again welcome back to our channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो बरायहरबाय। नै माबा मोनसे जानो नागिरदों जोङो रेस्टुरेन्टआव। नायदो गाइस भिडिअ'आ मोजां जागोन इन्जय खालामनो। एम्बिसर थान्दा। फोरबो थायोना मोजां मोजां मालाबा स्टेटासआव नुलाबायदोंमोन आं। नोंथांमोनाथ' भिडिअ'खौ नायबायानो स' नायनायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।